जोङो दिनै 50 years golden jubilee दिनै सोरां मन्जुआ आयंआ हांख्राय हरलायनाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव फैनानै जोंबो मोनसे थुलुंगा मोन्दों जे जोंबो जोंनि आयराखि थियाटारखौ मोजाङै मोजां जोंबो माने सोलिलांनो हाथों आरो नोंगौ बुंनांगोन आंनि गुरुआनो आयं शेखायानो मानो होनोबा आङो फार्स्टआव आं आयं शेखानावनो थादोंमोन 2017-18आवनो मोनदां बा 18 बा 19 बिदि जानांगौ आरो आङो बे समाव आयं शेखानावनो आं एक्ट्रिसमोन एज ए एक्ट्रिस आरो बेनिफ्रायनो नलेज मोन्दों किसुमान जिखिनि थियाटाराव बोरै सोलिनांगौ बोरै मानांगौ आङो आयं शेखाजोंनो सोलोंदों बेनि उनाव जों आयराखि खुलिबाय आरो बिनि उनाव दिनै 50 years दिनै आयंखौ सेलुट खालामनांगोन जोङो मानो होनोबा सोरां मन्जु थियाटार माने दिनै एसामिस थियाटाराबो जों खोनाफेराखैमोन बिदि गल्डेन जुबलि जानाय 50 years आगुलायनाय दिनै सोरां मन्जु दिनै बर' थियाटारा 50 years जानानै जे देखायदों जोंनि गोग्गानाय बाथ्रा आरो जोंनि हारिनि थाखायबो जोबोद गोग्गानाय बाथ्रा आरो मानिनांगोन आयं शेखाखौ मानो होनोबा दिनै बिथाङा गावनि फिसाफोरखौबो दिनै थियाटार खुंनानै गावनि गथ' गथायफोरखौबो दिनै इडुकेसन मोजां होनानै बिथांमोना दिनै साख्रि मावगासिनो दं प्लास बिथाङा गावनि धन सम्पति बिमा बिफानिखौ फाननानै दिनै थियाटार खुलिदों प्लास खुलिनायजों लोगोसे गावनि फिसाफोरखौबो दिनै मोजाङै मोजां दैदेनलांनानै साख्रि लाहोनोबो हादों दिनै आयंखौ साबायखर बावनांगोन आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों निस्सय आंबो गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बर' जिमान बड' सोद्रोमाफोर दङ बयबो मोजाङानो मोननो जानांगौ गोग्गाथाव बाथ्रा थेंक इउ स' माच मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।